जोंनि बिबोनां आरो जों गामिनि सासे आदै जानायनि फिसाजोआहाय गोमानानै दंमोन नालाय। खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो। आंथ' आंनिखौ मैयानो फोरमायनानै लाग्रोजोबखाबाय, दा आलायसिखौ फोरमायनानै लाथोंसै। दे दानिया आलायसि नोङो नोंनिखौ फारसेनिफ्रायनो फारि फारि फोरमायना लालाय। नोङो गुमैमोननाव थाहैनाया मानि खारनाव नोंसोर सानैजों लोगो जालायनानै बबेयाव थांनो होनना फैयामोन आरो मा हिसाबै नोंसोर बिथिं गोदाव सोराव खारबोनानै बेयाव हमजाफैनाय जाखो खोन्थालाय बयनोबो। जों माबायाव न'आव थानायाव माने सानैबो माने बेरेसिमोन होननानैसो बुंलांबाय। आदसा बेरायलायनो थांदोंमोन, बे बेरायलायनायाव लामायाव सोदोंमोन जोङो। लामायाव सोंनायावनो एसे जोंखौ ओइ होननायखौ जों खारनानै बाजिलानानै फैना फैदोंमोन। ओमफ्राय बाजिलानानै फैयालासिनो जों सानैजों माबायाव फैबाय आरो। ओमफ्राय फैनानै सानैजों गारिजों गाखोबाय आरो गुवाहाटिसिम। बे गुवाहाटिसिम गाखोनानै जों सानदोंमोन आरो बे गुवाहाटिनि ट्रेन नङा खोमादां होननानै। बे रङियाव ओंखारनानै जोङो रङियानिफ्राय बे रङियाव दसे थानानै बे मानसिफोरनाव सोंनानै गाखोफिनबाय आरो। फंसेबो खोथा थगायनाङा दै, मोजाङै सैथो खोथा बुं। फार्स्टआवनो बुंलाय, खोमा खेबनानै आं जा बुंगोन सैथोखौनो बुंगोन होनना बुं। जा बुङो सैथोखौनो बुंगोन। रावखौबो थगाया होनना बुं। रावखौबो थगाया। दे आलायस्रि, नोंसोरो जेन'बा गुवाहाटिथिं मानो फैयामोन? नोंसिनाव फैनो माने जोङो बेयावनो गुवाहाटियाव फैयाखैमोन। माने जोङो डाइरेक्ट माबायाव ओरैजाय माने जोङो बास लाना थांना फैदोंमोन आरो। ओमफ्राय बास लाना फैनायाव सोरबा जै बबेयाव? बेयावनो जोंहा लावरिंगाव फैदोंमोन आरो गुमैलानिफ्राय थाबायनानै। ओमफ्राय दौरिया होनबाय आरो जाबायबा आंबो फानना लांखादोंमोन जोंनियाव फैखानाया। होमबालाय जों गुवाहाटियावनो थांसै होननानै सानैबो फैदोंमोन। आदसा, गुवाहाटियाव बहा थांनो होनना फैखो नोंसोर? बहा थानो होननानै? बेयाव थानो होनना फैयाखैमोन, ओरैनो फैलाबायदोंमोन आरो। मानो फैनांगौ नोंसोर बिदि गोदाव सोराव? रावबो मानसिफोर गैया, मा गैया, रावबो गिदिर मानसि गैयानो। ओमफ्राय बिनिफ्राय मा जाखो? पुलिसआ हमनानै बेयाव दोनहैबाय आरो। पुलिसफ्रा हमनानै बेयाव दोनहैबाय। दा बेयाव दोनहैनायाव नोंसोरो माबायदि मोनखो? नोंसोरो बेयाव दोनहैजानानै दुखु मोनदों ना मोनाखै? मोनदों। आब' गुमैमोनखौ, आदा बाजैमोनखौ, बाबामोनखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै नोंसोरो? गोसोखांदों। आदसा, बिनिफ्राय नोंसोर बेयाव थानायाव माबायदि सुबिदा उसुबिदा मोननाय? उसुबिदा मोनदों ना थानो मोजां मोनदोंमोन? उसुबिदा मोनदोंमोन। उसुबिदा मोनदोंमोन। सासेयाथ' मालाय मैया मोजांसो मोनदों होनदों माथो। जानाय लोंनाय गासिबो एभ्रिथिं होजोबदोंबालाय? होनायालाय होदों, ओमफ्राय गाननाय जोमनायफोरखौ गांसेल' होदों। गाननाय जोमनायफोरखौ? आदसा, नोंसोरखौ माने गार्जेन मोनफैगोनदां साननानै बिदि दोनग्रोयो खोमा फार्स्टआव, ना गोबाव जानायखौबो बिदिनो दोनो? गोबाव जानायफोरखौ होयो आरो। होयो। ओमफ्राय नोंसोरखौ जे जि जायगायाव हमबाय, बेवहाय पुलिसा हमा ना टिटिआ हमनाय? पुलिसा हमदों। बिनिफ्राय नोंसोरखौ हमनानै मा खालामखो? फार्स्टआवनो हमनानै जानो जायाखै होनना सोंबाय, ओमफ्राय जायाखै होनबाय। ओमफ्राय साहा बायदिसिना लोंहोग्रोबाय, ओमफ्राय अफिसाव लाना थांबाय। अफिसाव लाना सोंबाय आरो। सोंनानै दसे थानानै ओंखाम जाहोनानै दोनफैबाय। नोंसोर दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावगोन ना मावला? मावोब्ला मा खालामनांगौ? बे आब' गुमैमोननि सोरनिबा न'खरनि नाम्बार गोसोआव दंना गैया नोंनाव? गैया, रावनिबो गैया। दा खोमा खेबनानै समाय लाहर, बयनिबो सिगाङाव बुंहर, आङो दिनैनिफ्राय आब' गुमैमोनखौ, बाबामोनखौ बेफोरबायदि खस्थ' होला, बेफोरबायदि दुखु होला होननानै बयनिबो सिगाङाव समाय लानानै बुंहर, खोमा खेबनानै। आङो दिनैनिफ्राय आब' गुमैमोनखौ आरो आदा बाजैमोनखौ, आबामोनखौ मालाबाबो खस्थ' होला। खस्थ' होयोब्ला मा खालामनांगौ? साजा होनांगौ ना होनाङा? होनांगौ। होद, माथो मोदोमाव मानसिया ओरै मोसानायसो मावबाय थायो? हा? माखासे खोथा थगायनो नाङा। थगायाखै? उनाव मिथियोबा बुनांगौ। जाय हक, दिनैनिफ्राय नोंसोरो बेफोरबायदि गोरोन्थि हाबाखौ दामाव दे, सानैबो। आरो मानो होनना बुङोब्ला नोंसिनि थाखाय बेसेबां फैसा खारखो मिथिगौ? आब' गुमैमोना फैसा गैया, मा गैया, बेसेबां मालायनाव दाहार लानानै नागिरबायनो गोनां जादों, नोंसोर बेखौ मिथिदों? बेसेबां ओंखाम दै जाया लोङा, ओरैबा ओरै बेसे नोंसोरखौ नागिरथिंबाय थानो गोनां जादों, नोंसोर बुजिदोंना? दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव। आरो नेक्स्ट टाइम गोरोन्थि बेफोरबायदि मावोब्ला साजा होनाय जागोन, मिथिबायना? आरो लायनायबो जानाय नङा, जेराव थागोन नोंसोर बेयावनो थानांगोनबो थैजासिम। गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोनाय थाबाय रायजोफोर।
दाख्लैबावैसो जानानै थांनाय जोंनि माखासे जाथायनि सायावहाय आं फंनैसो बुंनो नागिरदों आरोना। दायोहाय जोंनि बिबोनां आरो जों गामिनि सासे आदै जानायनि फिसाजोआहाय गोमानानै दंमोन नालाय, बेवहाय बे सानै गथ'खौहाय मोननाय जाबाय आरोना। दा बे मोननायनि गुबै माबायानो जाबाय उद्देस्स'आनो जाहैबाय रायजो राजा नोंथांमोननि अननायावनो जोङो गथ'फोरखौ मोननो हाबाय। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबो रायजोफोरखौ गोजोननाय जासिहरबाय आरोना। बेखिनिखौनो बुंथ'नानै आङो दा जों गथ'फोरखौ बबे जायगायाव मोननो हाखो बेखौ एसे फोरमायहरदो दे। जोङोथ' गथ'फोरखौ मोननायाहाय माबायाव मोननाय जाबाय, ओरैजाय जालुकबारियावहाय मोननाय जाबाय आरोना गथ'फोरखौ। दा जेसेबां इउटुबारफोर दङ बा फेसबुक सालायगिरिफोर दङ बिसोरो जोंखौहाय गोबां हेल्प खालामनाय बायदि जाबाय आरोना। माखासे मानसिफ्रा कमेन्टनि गेजेरजोंहाय जोंखौहाय फोरमायहरनायनि गेजेरजों जों मोननो हाबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो दा मोननाया सोरनिबा न'खरनिफ्राय मोनामोन ना बले जोङो सोरबा सरकारनि आखाइनिफ्राय मोनखो बेखौ एसे फोरमायहरदो। मोननाया जोङो रावनिबो आखाइनिफ्रायथ' मोननाय जायाखै। रायजो राजानि अननायजों बा सरकारनि नाजानाय बा RPFफोरनि नाजानायावहाय जोङो गथ'फोरखौहाय मोननो हाबाय आरोना। जिखुनु गासिखौबो गोजोननाय जासिबाय। इयुननि समावहाय बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि गोमानानै थानाय गथ'फोरखौहाय जे हेफाजाब होलायलायनानै मोनसे खौसेथि जानानैहाय जोङो मोनसे नागिरो बा बिदिनो हेफाजाब होलायलायनानै मोनलायलायनो हायो, बेखौ जोङो नागिरो आरोना। बिदिनो जों गथ'फोरखौ मोननानैहाय दा आंनि गोसोआवहाय बिराद रंजाखांनाय फैदों। दा रायजोफोर बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय आरोना। बारा गोलाव बुंनो हानायनि आंहाबो बारा माबा गैया नालाय। जिथुनाखि जोङो दा गथ'फोरनि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो बै जाय गथ'फोरखौ जोंनो गथायना हरदों नङा होमबा, बै गथ'फोरखौ गथायग्रा बिथांमोननि डिपार्टमेन्टखौ जों CWC होननाय खोनादों ना। दा बे CWCनि सारमोनखौ नोङो मा खावलायहरनो सानो? CWCनि सारमोनखौथ' आङो जोबोद गोजोननाय जासिहरो। थेंक इउ सार, CWC सार অসমীয়াত কৈছোঁ মই এতিয়া ছাৰক মই বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। থেংক ইউ যাচি আছোঁ। এতিয়া ছাৰে আমাক কিবা মাটিখিনি বহুত এটা চাইন কিবা কিবি কৰা এইবিলাকৰ বহুত কিবা মদত কৰিলোঁ। সেইটো কাৰণে আমি পোৱালিটো আজি লৈ আহিলে। आच्छा मैया जिथुनाखि नोंस्रा मा प्रब्लेमनि थाखाय सनिया ब्रह्मजों एखेलगे मोनबोनो हादिया बिनि खारना मामोन? मैया मोनबोनो हायैनि खारनानो जाहैबाय फ्रुटनि माखासे प्रब्लेमनि सायावहाय जोङो गथ'फोरखौहाय सासेल' मोनबोनाय जादों। ओमफ्राय जोंहानि आलाइस्रि बर' आंनि बिबोनांखौहाय मोनबोथ'नो हायाखैमोन आरोना। दायो फ्रुटआहाय एसे माबा गावबुरानि माबा साइन लानानैहाय जों गथ'खौहाय लानानै फैनाय जाबाय आरोना